नै लोगोफोर मोनसे बे गोदान मुलि नर्थ इस्ट हेल्थ केयारनिफ्राय आं जोंनि कम्पानिनिफ्राय जोंनि ब्रेन्डआव लानानै फैदों बेयो हौवाफोरनि थाखायहाय दिनै जायफोरहानाखि सेक्सुवेल प्रब्लेम दङ ना गोबां मानसिफोरानो बेफोरबायदि दङ माने टाइम जायालासिनो आउट जानाय आन्दाज मोनालासिनो बेफोरबायदि आउट जानाय बेफोरबायदिनो स्पर्मनि प्रब्लेम थायो नाइट फल बुङो बेफोरबायदिनि थाखायबो बिराद मोजां आरो जायफोरहानाखि टाइमिंआ खम बिदिनो 1 मिनिट 2 मिनिटसोनि रिलेसन लाखियोबानो बेफोरबायदि आउट जायो बिसोरनि थाखायबो बियो बिराद मोजां बेखौहाय जानाय जायो नैबेखौहाय बेखौ लोंनांगौ मास मोनथामनि कर्स आरो बिराद मोजां आं बानायहोना लाबोदों गोबांथार रिजाल्ट दङ आरो जायफोरहानाखि बेफोरबायदिनो गथ' मोनाखै स्पर्म प्रब्लेम दङ स्पर्म काउन्टआ बिराद दुरबल एबा एम्फौनि क्वालिटिया खम स्पर्म क्वालिटिया खम बिसोरनि थाखायहाय बेयो बिराद मोजां गोबां मानसिफ्रानो गथ' मोनबाय बेखौ बाहायनानैहाय बेयो हौवाफोरनि थाखायहाय जायफोरहानाखि दुरबल नोंसोरो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोरहानाखि साइसआ फिसा बिसोरनि थाखायहाय नैबेफोरो दङ नोंसोरो मासाज खालामनानै लानो हागोन लानो स्ट्रं गोरा जाबोगोन बेफोरबायदि आरो जायफोरहानाखि गोसो जाया बिनि थाखायबो नैबेयो आरो नैबेबो जायफोरहानाखि एसेबो फिलिंसानो गैया हिन्जावनि फारसे बेफोरबायदि गोबां मानसिफोर दङ नोंसोरो बाहायनो हागोन आरो ना मुलिखौबो ओरैनो दिहुननाय जाया माने माबा मोनसे प्रब्लेम जायोब्लासो सलुसनाबो थाखायो नालाय गोबां मानसिफोरनावनो बेफोरबायदि प्रब्लेम दङ नोंसोरो नांगौबा आंनावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन नोंसोरो मुलिखौ एभेलेबेल मोनगोन आरो बे नर्थ इस्ट हेल्थ केयार काजलगाव पस्ट अफिसनि गोजौआवनो फैबानो नोंसोरो मोनगोन हामबायसै